आथिखालाव जों माखासे मानसिफोरनो एबा जोङो गासैनिबो बुंजायो मोजां मोननाय बेसादानो जाहैबाय जोंनि मबाइल फन। नैबे बयजोंबो मोजां मोनजानाय आंगोनि बेसादा जुदि माब्लाबा गोमानांगौब्ला मा जागोन? वेट, बारा टेनसन दाला। बे भिडिअखौ जुदि नोंथाङा जोबजासिम नायजोबोब्ला रावबो सिखावा नोंथांनि आंगो मबाइलखौ खावना लांनो हानाय नङा। नैबे जाहैबाय हेमार सिकिउरिटि एप्लिकेशन, जायखौ नोंथाङा प्ले स्ट'र एबा एप स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लानो हायो। एप्लिकेशनखौ मबाइलाव इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथाङा माखासे इमारजेन्सि कन्टेक्ट नाम्बार्सफोरखौ सेभ खालामनांगोन। बेनि उनाव फेक टार्न अफ होननाय अपसनखौ नोंथाङा टार्न अन खालामनांगोन। जेब्लानो नोंथांनि मबाइला सिखावनि आखायाव थाहैगोन, सिखावा नोंथांनि मबाइलखौ सुइच अफ खालामनो नाजागोन, नङा होमब्ला? जेब्लानो सिखावा नोंथांनि मबाइलखौ सुइच अफ खालामगोन, फेक टार्न अफ होननाय अपसना अन जागोन। अन जानाय लोगो लोगोनो नोंथांनि इमारजेन्सि कन्टेक्ट नाम्बार्सफोराव नोंथांनि मबाइलनि लाइभ लकेसन, सिखावनि फट'जों लोगोसे सिखावनि खाथि खालायाव रायलायनाय साउन्ड्सफोरा अट'मेटिकलि बै नाम्बार्सफोराव सेन्ड जागोन। नाथाय गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया बेनोदि नोंथाङा नोंथांनि मबाइलखौ सिखावनि आखाइनिफ्राय हारसिं लायनो दाथां। नोंथाङा लोगो सासे लाजायो एबा पुलिसनो इनफर्म खालामजायो। मानो होनोब्ला बियो सासे सिखावसो आरो बिनि लोगोआव मा हाथियार थायो जों मिथिस'वा। नोंथाङा जुदि बेबायदि ट्रिक्स, इनफरमेसन, फेक्स बायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोबा इउटिउबाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजायो।